नायगिरि नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनि एक्सारसाइज 8.1 नि क्वेश्चन नम्बर 6 खौ सल्व खालामगोन। बेवहाय बिनि सिगाङाव जेसेबां क्वेश्चन्सफोर दंमोन 1 निफ्राय 5 सिम लानानै आं बे गासैबो क्वेश्चन्सफोरखौ सल्व खालामखांबाय। जुदि नायनोब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायनि लिंकआव थांनानै नायहैनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि बे क्वेश्चन नम्बर 6 नि सल्व खालामनायखौ मोजां बुजिनो सानदोंब्ला इंट्रोडक्शन पार्टनि भिडिअखौ नायग्रो, जायखौ आं खालामखांना होखांबाय। आरो बे इंट्रोडक्शन पार्टनि भिडिअखौबो आं बे डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनखादों, बेवहाय थांनानै नायहैग्रो। बेखौ नायग्रोयोब्लासो नोंथाङा 6 नाम्बारखौ मोजां बुजिगोन, नङाब्ला बुजिनाय नङा। ओके, स' नायलांदो 6 नाम्बारखौ बोरै सल्व खालामनांगौ। बिदिब्ला 6 नम्बरनि क्वेश्चन्सआव दङ, इफ एंगल ए एंड एंगल बी आर एक्यूट एंगल्स सच दैट cos A equal to cos B, then show that angle A equal to angle B। होमबा जोंहा मा एंगल ए आरो एंगल बी आ एक्यूट एंगल्सनो आरो मा cos A जों cos B जों इक्वल दं। अब्ला जों माखौ शो खालामनांगौ, एंगल ए जों एंगल बी जों समान होननानै शो खालामनांगौ। होमबा नाय बर' मिडियामनि क्वेश्चन्सखौ, बर' मिडियामनिफ्राय नाय बेखौ, जुदि एंगल ए आरो एंगल बी आ खनासा खनानो होमब्ला cos A जों cos B जों समाननो, अब्ला दिन्थिनांगौ जे एंगल ए जों एंगल बी जों समान। बेवहाय जों मोनसे खोथा गोसोआव लाखिनांगोन, खनासा खना। ओके, बे बाथ्राखौ बुजिग्रोनांगोन, होमब्लानो जों बे क्वेश्चन्सखौ बुजिगोन। माने जों माखौ बुजिनांगोन, एक्यूट एंगल्सखौ बुजिनांगोन। ओके, जों बेयावनो बुजिना लानो बे एक्यूट एंगल्सआ जाय खनाया, जों खना होनबाथ' बेखौ बुजियो नङा होमबा, नैबे मोनसे खना जेनेबा जाय खनाया 90 डिग्रीनि देरसिन दै, बे खनाखौ जों मा होनना बुङो, एक्यूट एंगल बा खनासा खना होनना बुंनाय जायो। गोसोआव लाखि, 90 डिग्रीया मोनसे मा नङा, खनासा खना नङा दै। 90 डिग्रीखौ जोङो मा होनना बुङो, राइट एंगलसो होनना बुङो। बेयो मोनसे एक्यूट एंगल नङा। 90 डिग्रीनि मा जानांगोन, फिसासिन जानांगोन। जेनेबा जेरै 30 डिग्री 45 डिग्री बेफोर गासिबो मा एंगल, एक्यूट एंगल। ओके, होमबा जों गिबियावनो बुजिना लाबाय जे एक्यूट एंगला मा। दानिया मा होनना बुंदों क्वेश्चन्सआव, माने एंगल ए आरो एंगल बी आ एक्यूट एंगलनो, माने खनासा खना, माने 90 डिग्रीनि फिसासिन खना। ओके, होमबा आरो मोनसे कन्डिशना मा होनो, cos A जों cos B जों समान जायोनो। अब्ला जों मा दिन्थिनांगौ, एंगल A जों एंगल B जों समान होननानै दिन्थिनांगौनो। बेनि थाखाय जों मा खालामगोन, मोनसे आखान्थिथाम होननानै हमना लाग्रोगोन। आखान्थिथाम हमनानै जों बेखौ सल्व खालामगोन। नाय बोरै बानायगोन, जों मोनसे आखान्थिथाम हमगोन दै, हमबाय। स' इंलिश मिडियामफोरनिया लिड, लेट ए बी सी आ मोनसे खनाथि आखान्थिथाम, खनाथि आखान्थिथाम हमना लागोन दै। स' इंलिश मिडियामाव बेखौ बोरै लिरगोन, नायलांबाय था। ए बी सी बी ए राइट एंगल ट्रायंगल, जों बेखौ होननानै हमना लाबाय। ओके, जेराव नैबे बाथ्राखौ लिरदो, जेराव एंगल C इक्वल टू 90 डिग्री। स' फर इंलिश मिडियाम बेखौ लिरबानो जाबाय, वेर एंगल C इज इक्वल टू व्हाट, 90 डिग्री। नाय आं बेखौ बुजायफिनगोन, नायलांबाय थाग्रो सिगां। होमबा जों मोनसे आखान्थिथाम हमना लाग्रोबाय दे, जाय आखान्थिथामा मा, 90 डिग्री खना गोनां मोनसे आखान्थिथाम, माने मोनसे राइट एंगल ट्रायंगल। आरो बे राइट एंगल ट्रायंगलखौ जों मा हमखो, ए बी सी होननानै हमना लाबाय। बावहाय C खनाखौ आं मा लादों, 90 डिग्री, नैबेखौ आं मा लादों, 90 डिग्री। आं बावहाय बेखौ ए लानोसै, आं बेखौ बी लानोसै, बा बेखौ ए ला, बेखौ बी ला, नोंनि गोसो। बिसोर मोननैखौल' ए आरो बी जोंखौल' 90 डिग्री लानाङा। मानो लानाङा, जोंहा क्वेश्चन्सआव नाय, बावहाय एंगल ए आरो एंगल बी आ मा होनना बुंदों, एक्यूट एंगल होनना बुंदों, माने खनासा खना होनना बुंदों। खनासा खना नालाय ए आरो बी खौ नों मा लानो हानाय नङा, 90 डिग्री लानो हानाय नङा। मानो होनबा 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन, स्मलार देन 90 डिग्री एंगलखौसो जों खनाखौसो मा होनना बुङो, खनासा खना होनना बुङो। होमबा नों ए आरो बी खौ बोरै 90 डिग्री लानो हानो, 90 डिग्रीनि फिसासिनसो नालाय बेखौ, ओंखायनो नै बेवहाय लानो हायाखै। बेवहाय आं माखौ लाबाय, ओंखायनो C खौ लाबाय। अके, होमबा नाय, स' जों लिरनोसै, होनाय दं दानिया। स' लिर गिभेन, मा होनाय दङ, cos A इक्वल टू cos B नो, cos A जों cos B जों समान होननानै होनाय गैयामोन होनबा, होनाय दङ। होमब्ला दानिया cos A होमबा जों मा लिरनो हायो, cos B होमबा जों मा लिरनो हायो, जों बेखौ एसे नायग्रोनि। अके,
होमबा जोंहा फर्मुलाया नै ओरैमोन ना आं नोंसोरनो खिन्थाखादोंमोन इंट्रोडक्शन पार्टनि भिडिअ'आव cos थीटा इक्वल टू जों मा लिरनो हायो b/h sin थीटा इक्वल टू जों मा लिरनो हायो p/h ओके आरो tan थीटा बे मोनथामानो मेन गोसोआव लाखि बे p/b बे मोनथामानो मेन दै दायो जोंहा नैबे cos नि खोथायाव दङ बे थीटा नाथाय नैबावहाय मा दङ a अब्लाबो जेबो नङा बियो a आरो b बे थीटा बे मोनसे सेम फर्मुलायानो बाहाय जागोन cos a बाबो जों माखौ लिरनो हायो b/h खौ लिरनो हायो cos b बाबो जों माखौ लिरनो हायो b/h खौ लिरनो हायो ओके बे थीटाया जायखिया मोनसे खनाखौसो फोरमायो नालाय बे a खनाबो जानो हागौ b खनाबो जानो हागौ जेबो नङा बियो होमबा नाय b माने मामोन हासा जायखौ जों बेस होनना बुङो बर'नि बेखौ हासा होनना बुङो आरो h माने मा हाइपोटेन्यूज ओके बेखौ मा होनना बुङो लाव आखान्थि होननानै बुंनाय जायो गोसोआव लाखि दै लाव आखान्थि नाथाय नैबे जायखौ जों ABC आखान्थि नाम होननानै हमना लादों बेवहाय बबे हाइपोटेन्यूज बबे b बबे h ओके नाय नैबे मा बे 90 डिग्री नङा होमबा बे 90 डिग्रीनि नै बिथिं थानाया जेब्लाबो मा जायो लाव आखान्थि जायो माने हाइपोटेन्यूज जायो होमबा जोंहा बियो मा जाना दं दायो बियो हाइपोटेन्यूज माने h जाना दं ओके बेनिफ्राय नैबे खनाखौ नाय बे खनाखौ नाय दै बे खनाया मा खना a आच्छा बे a खना नङा होमबा बे a खनानि नै बिथिं थानाया जेब्लाबो मा जागोन p जागोन दे होमबा बबे b जागोन नैबे b जागोन बे p बे b बे मा जाबा h ओके होमबा cos a बा जोंहा मा लिरनो हायो होनदोंमोन cos a बाबो जों मा लिरनो हायो b/h cos b बाबो मा लिरनो हायो b/h नाय नाथाय cos a होननाय लोगो लोगो b आ बबे जाखो नै मा जाखो ac आ दै आरो h आ बबे h आ ab आ ओके नाथाय cos b नि बेलायावबो b आ ac जागोन h आ ab जागोन बेखौ दासान मानो दासान नाय मा खना दंफायो cos जों b खना दंफायो बेखौ नोजोर खालाम बावहाय h आ बेनो जागोन मानो होनबा जों नैबेनि दारैसो लायो h खौ बे मा डिग्री 90 डिग्री नङा होमबा 90 डिग्रीनि बिथिं थानाय माने अपोजिटआव थानाय साइड होनना बुङो बेखौ दे बे 90 डिग्रीनि बिथिं थानाय आखान्थिया मा सोर ab नङा होमबा बे ab आ बिदिब्ला मा जाखागोन h जाखागोन ओके होमबा h आ मा जाखागोन जोंहा ab आनो जाखागोन नाथाय b आरो p आ सोलायगोन दै b आरो p आ नैबे खनाखौ लानानैसो जायो गोसोआव लाखि दानि बावै जों मा लादोंमोन नैबे खनाखौ नायनानै नैबेखौ मा लादोंमोन p लादोंमोन नङा होमबा होमबा जों दायो बे खनाखौ नायनानै बेखौ p लाबा जानाय नंला दायो जों नैबे खनाखौसो नायनांसिगोन मानो होनबा जोंहा मा दंफायो b खना दंफायो नै cos जों b खना दंफायो होमबा बे खनानि नै बिथिं थानायासो मा जासिगोन दायो p जासिगोन जेरैहाय दहायो नै बे खनानि बिथिंना मा जादोंमोन p जादोंमोन ना नैबे a खनाखौ नायनांदोंमोन दहाय जों दायो b खनाखौ नायनांगोन दै p लानायाव होमबा बे b खनाखौ नायोब्ला नैबे सिं थानाया मा जागोन p जागोन होमबा p आ सोर जाना दङ ac आ होमबा b आ सोर जागोन नैबे जागोन नैबे होमबा cos b होनोब्ला हासाया b आ सोर जागोन bc आ जागोन बुजिबाय ना स' नाय आं खनसे खिथाबावनि नाय बे मामोन बेखौ आं c लादोंमोन ना बेखौ a लादोंमोन बेखौ मा लादोंमोन b लादोंमोन नैबे मा डिग्री 90 डिग्री बे 90 डिग्रीनि बिथिं थानाया जेब्लाबो मालाबा मा जायो लाव आखान्थि जायो दै जायखौ माजों दिन्थिनाय जायो h जों दिन्थिनाय जायो बा लाव आखान्थियाथ' जोंहा नै ab h मान होननाय लोगो लोगो जोंहा ab आनो h माने लाव आखान्थि दै h माने लाव आखान्थि h माने हाइपोटेन्यूज नालाय बा हाइपोटेन्यूज होननाय लोगो लोगो सोरखौ लिरनो हागोन ओंखायनो ab खौ लिरनो हागोन नाथाय b आ सोर जागोन b आ b आरो p आ cos जों थाफानाय खनानि सायावसो सोनारो cos जों मा खना दंफायो b खना दंफायो ना बे b खनानि नै बिथिं थानाया मा जागोन दायो p जागोन होमबा नैबे मा जागोन b जागोन ओंखायनो b खौ माखौ लादों आङो bc खौ लादों बुजिबाय ना जुदि a खनाखौ लानायमोनब्ला जेनेबा cos a मोनब्ला आरो हो बे a मोन नङा होमबा बे a खनानि बिथिंना मा जागौमोन p जागौमोन ओके जेरै b खनानि बिथिंना p जादों बेबायदि आरो ओके होमबा नायदो जों बिनिफ्राय मा लायनो हायो जोंहा गाहायावबो ab दं बेहाबो गाहायाव ab दङ बेहाबो ab समान समान होमबा समान समान मोननैखौ दाननो हायो माने ओरै जागोन बियो नाय बेखौ आं जुदि बिथिं लांबा मा जागोन सानजाब जाहैगोन बियो माल्टिप्लाइ जाहैगोन ab आ राननाय जाना दंमोन नालाय बिथिं लांबा सानजाब जाहैबाय ओके होमबा ab जों ab दानजाबाय नै ओंखाय ac इक्वल टु bc मोनबाय होमबा ac इक्वल टु bc माने मा होननाय जादों बियो मोनसे आखान्थि थामावनो मोननै आखान्थिया समान मोनबाय जों
मोनसे आखान्थि थामावनो बे मा ए बे सि बे बि नङामोन होनबा बे मोनसे आखान्थि थामावनो ए सि जों नै ए सि सरि बे बि सि दै बि सि जों ए सि जों समान माने बिसोर मोननैजों समान मोनबाय जों अके बा मोनसे आखान्थि थामाव जेब्ला मोननै साइडआ समान जायो मोननै आखान्थिया समान जायो अब्ला मोननै खनायाबो समान जायो गोसोआव लाखिदो बे बाथ्राखौ मा होनना बुंदों मोनसे आखान्थि थामाव जेब्ला मोननै आखान्थिया समान जायो अब्ला मोननै खनायाबो समान जायो होमब्ला मा मोननै आखान्थिया समान मा मोननै आखान्थिया समान BC आरो सोर AC आरो BC नङा होमबा बे मोननै आखान्थिखौ फोनांजाबनानै जे जोंहा मोननै खना जादोंना नैबे मोननै खनाया समान जागोन होमबा बबे खना एंगल B आरो मा एंगल A समान जागोन देयरफर मा लिरनो हायो ओंखायनो एंगल A इक्वल टु एंगल B बेखौ माब्ला लिरनो हायो जोंहा जायखौ दिन्थिनांगौमोन जों बेखौ मोनबाय नै जेब्लानाखि मोनसे आखान्थि दङ मोननै आखान्थिया समान जायो अब्ला मोननै खनाया समान जायो बबे खनाया समान जागोन आं बुंखाबाय जाय मोननै आखान्थिया समान बै मोननै आखान्थिखौ फोनांजाबनाय लोगो लोगो जे मोननै खना मोनोना बे मोननै खनाया समान जायो ओंखायनो बेवहाय मा खनाया समान जादों एंगल B इक्वल टु एंगल C स' बेखिनियानो आरो एन्सारा स' बेखौ नायनानै माबोरै मोनदों नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम आरो बुजियाखैबा कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ नायनानै गोजोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव स' बे भिडिअखौ नायनो थाखाय जोबोद साबायखर गोजोन्थों।